दुलाराय बर' फरायसा आफादाबो आन्चलिकफोरनि खुंनाया जोबखांनाय लोगो लोगो बा जोङो मोनसे थिखानाय डेट मथे थारिख मथे जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय। दखराफोरनि सुजुग सुबिदाखौ नायनानै जोङो मोनथाम जनाव बोखावनाय जादों। पर्बतजरा साब डिभिजनाव मोनसे जन, गसाइगाव साब डिभिजनाव मोनसे जन आरो क'क्राझार साब डिभिजनाव मोनसे जन। 12 तारिखनिफ्राय 26 तारिखसिम बा 12 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम जोंनि बे हाबाफारिया जागोन आरो आं बेखौनो दिनैनि बे फोथारनिफ्राय बे बारजाबिल देखुरा क्लाबनि गेवलां फोथारनिफ्राय फोरमायहरनो सानगोन जे गसाइगाव साब डिभिजननि जे गेलेनाय बे गेलेनाया दिनै गसाइगाव दखरा एबसुआ खुंनाय बे आन्डार 13 खुंनाय बे थावनियावनो फैगौ 15 जुलाइ खालि बि जन हिसाबै बेयाव खुंफुंनो थाखाय थामथिम जादों। बेयाव गसाइगाव साब डिभिजनाव थानाय गासै मोनब्रै जोंनि आन्चलिक एबसुनि प्लेयारफ्रा बेयाव बाहागो लागोन आरो जों मिजिंथिदों गासैबो प्लेयारफ्रा मोजाङै बेहाय बाहागो लागोन बा मोजां मोनसे पारफरमेन्स दिन्थिफुंगोन। बेखायनो जोंनि ओनसोलनि रायजो राजा बे गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो जे जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरिफोरखौ थुलुंगा आरो हेफाजाब खालामनो थाखाय बे थावनिसिम जाहाथे 15 जुलाइ खालि बयबो फैनानै नायफैयो आरो जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैयो बेखौनो खावलायबाय। गोजोन्थों।